गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांजोबनानैसो कमेन्ट खालामगोन होननानै। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै। दा नोंथांमोननो मोनसे क्लिप खिन्थाग्रोनानै लानो सानदों। दावराव देख्रेबा थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि सरकारनि समाव बबे बिगासे हानिफ्राय सोर ट्राइबेल नङै सुबुङा हाखौ आवग्रिनायनि थाखाय एबेक्सन खालामदों, एक्सन लादों बेखौ बुंग्रो। आं नोंथांनि मिडियाजों बेखौसो बिथांनिसिम सोंदों बा सोंनो लुबैदों। थांनाय 17 बोसोर दावराव देख्रेबफोरनि सरकारनि दिनावनो बिटिसिखौ खुंदोंमोन। बिथांमोना न'खर बैसोखौ उथ्रिट खालामो बेखौ बिनि फिननायखौ आंनो होग्रोदों। आरो बे कुइसनखौ आंनि जानानै नोंथाङा दावराव देख्रेबनाव गाबोन ना दिनैहाय ना मालाहाय सों। बे भिडिअ क्लिपआ मानि सायाव बुंनाय जादों खायफा मानिया गोबाङानो हमनो हाखाबाय जानांगौ। दिनैनि दिनाव जोंनि काउन्सिलनि सिङाव मा जागासिनो दङ बे बाथ्राखौ लानानै सावरायगोन। 2003 सनाव जेब्ला बिटिसि एकर्ड जाबाय, बिटिसि एकर्डनिफ्राय फैयै फैयै दिनै बिटिआर एकर्डसिमनि गेजेराव गुबुन गुबुन हारि माहारिफोरा इलिगेलि काउन्सिलनि सिङाव हाबनानै दिनै रायजो जाफैनानै दङ। गसंनो मोनोबा जिरायनो लुगैयो, जिरायनो मोनोबा उन्दुनो लुगैयो, उन्दुनो मोनोबा रोदा सुयो होननाय बायदि आरो। दा बैसोर सुबुंफोरनि थाखाय जोंनि बिटिसिआव बर'फोरनि मेजरिटिया खम जालांनानै ओबिसिफ्रासो बारा जानानै दङ आरो। दा बैखौनो गुबुन गुबुन समाव दावराव देख्रेब सारा एबेक्सन खालामनायनि खोथा बुंबोदोंमोन। दा बिटिसि सरकाराथ' बेखौ मावबोखायाखसै 17 बोसोरनि गेजेराव। दिनैहाय फैयै फैयै बिटिआर सरकारनि गेजेराव बेखौ बुंनाय जादोंमोन आरो। दा बेनि सायाव बुंनाय जाबाय बिटिसि सरकारनि समाव बिपिएफनि समाव माब्ला बेफोरबायदि मावफेरनाय, सोर मावफेरनाय, नोंथांमोना बिनि माबा मोनसे प्रुफ लानानै फै, बिनि उनाव जों सानगोन बायदिसिना बेफोरबायदि बुंदों आरो। दा 17 बोसोराव मावैनि थाखायनोथ' रायजो राजाफ्रा परिबर्तन नांगौ होननानै परिबर्तन सरकार लाबोदोंमोन, नङा होमबा? दा 17 बोसोराव मावै खोथाखौ बिपिएफनि मावैखौ बिपिएफआ मावनो हायैखौ जों मावनो हाया, इउपिपिएलआबो मावनो हाया होननानै बुंनानै लानाय जादोंना जायाखै रायजोफोर? नाथाय बयनिख्रुइबो दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जायफोर इलिगेलि जोंनि बेयावहाय हाबनानै दंफैयो बैसोर मानसिनि थाखायनो दिनै 943 गामिया दानख' जानो थांगासिनो दङ। कमिसन जाबाय होमबा साननानै नाय। बिसोर बिटिसिनि सिङाव थायोब्लाबो बिसोर इलिगेलखा आरो आसाम सरकारनि सिङाव थाङोबाबो इलिगेलखा। बिसोरखौ आसाम सरकाराबो इभेक्सनखौनो खालामखागोन। नाथाय जोङो लासिंसिं बै इलिगेल सुबुंफोरनि थाखायनो दिनै जोङो गामि दानख' जानो नागिरदों आरो। बे गोबां जोंनि दुखुनांथाव बाथ्रा। दा जों खोथाजों खोथा गावजों गाव रायलायलायनानै बुजिलायनानै जों सानबायबो जे गुबुन हारिफोर थायोबा दावराव दावसिसो जायो, गामि दानख'नायाव जेबो जानाय नङा बायदिसिना होननानै जों साननानै दानख'बायबो आरो मानिनानै। नाथाय नोंथांमोना नोजोर होदों जानो हागौ दिनै गुबुन गुबुन दल संगठनफ्रा खौसे जानानै बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय दिल्लीयाव मेम'रेन्डामबो हैनाय जाबाय। दा 15-20 बोसोरनि गेजेराव बिथांमोनाबो काउन्सिलनि सिङावनो जेनेखा बिटिआर लाबोदों, बिटिसि लाबोदों, बेफोरबायदि लाबोबावोब्ला बिथांमोनाबो लाबोनानै गामि दानख'नाय मोनसे दफा लानानै फैयोब्ला मा जागोन? बे 20 बोसोरनि गेजेराव गुबुन आरो हारिफोर हाबहैबावनाय नङा सानदों नामा? हाबहैगोन। आरो एकर्ड मोनसे जायोबा बिदिनो दानख' जायोब्ला बहा थांगोन जोंनि रायजो, जोंनि काउन्सिलालाय? बे आरो। दा ओजों फारसेथिं नोजोर होयोब्ला जुदि एबेक्सनखौ खालामारोब्ला जोंनि मेजरिटिया फैफिनगोन। आरो ओरैजाय मेजरिटिया फैफिनोबा एबेक्सन जायोबा गामि दानख'नाया जानाय नङा। आरो जुदि एबेक्सन जानानै गामि दानख'नाया जुदि जायाब्ला जोंनि गामि सोसननायाबो जालालाय। बेबायदि अबस्था। माने बर'आ जेरैथिंबो लामाजों माने गाथे जानानै दङ नैबे मोनसे बाथ्रायाव आरो।
दा गोबाङा नेगेटिभ लागोन बे बाथ्रानि सायाव नाथाय नोंथांमोना बुजिनो नाजा दा आंनि सायाव आं नोंथांमोननो बुंहरनाया बेनोमोन जे नोंथांमोना गामि दानख'नायखौ लुबैयो ना एभेक्सनखौ लुबैयो एभेक्सन जायोबा गामि सोसन जाया आरो गामि दानख' जायोबा सोसनबो जागोन किन्तु ओरैजाय काउन्सिलावहाय दानख' जागोन जोंनि काउन्सिलनि हाया गुसेब जालायगोन आरो जेरैबो जारला दा नोंथांमोना बेखौ साननानै कमेन्ट खालामनानै खिन्थाहर दानख'नायखौ मोजां मोनो ना सोसननायखौ मोजां मोनो ना एभेक्सनखौ मोजां मोनो बे नोंथांमोननि सायाव थाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन जय बर' हारिनि गोजोन्थों।